खुलुमबाय स्टुडियो दं आं किलिकां ब्रह्म पदबज्जरा जनजाति सेवाश्रम आफादा फन्दग्राव ब्रह्म मन्दिराव अखानि आंखाल जानायनि थाखाय एम्बुखौ हाबा होदों। कक्राझार जिल्ला पदबज्जरा महकुमानि सिङाव थानाय बासबारिनि सिङाव थानाय फन्दग्रावनि ब्रह्म मन्दिराव मानै एम्बुनि गेजेराव मासे एम्बुखौ हौवा गोदान महरै अनारु मुं होनानै लोगोसे हिन्जाव गोदाननि मुंखौ सनाथि ब्रह्म मुं होनानै जोबोद गाजा गोमजायै हाबा होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे पदबज्जरायाव अखा हानो रोङैनि एबा जोबोद रानस्राव बोथोरनि थाखाय बे एम्बुनि हाबा होनाया जादों आरो मानै एम्बुखौ हाबा होनाय फुजाखौ अखा हागोन होनना फोथायो। मिथिनो मोननाय बादिब्ला 1978 मायथाइयावनो गिबि खेब एम्बुनि हाबा होनाया जादोंमोन होनना कमिटिनि आफादगिरि बनजित ब्रह्म आरो नेहाथारि लक्षीनाथ ब्रह्म बिथांमोना फोरमायदों। लोगोसे 1980 मायथाइयाव मोनसे मोजां मन्दिरबो लुफुंनाय जादों होनना बुंथियो। मख'नो गोनांदि गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफोराबो बे एम्बुनि हाबा होनायाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। पदबज्जरा जनजाति सेवाश्रमनि आफादगिरि बनजित ब्रह्म बिथाङा जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फैजों मिथिना लानि। आंनि गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय। दा दिनैनि जोंनि जे हाबाफारि बे जोङो गासै पदबज्जरा जनजाति सेवाश्रम अल पदबज्जरानि मोनसे आश्रम आरोखि बे ब्रह्म मन्दिर आरो शिव मन्दिर। दा बेवहाय आगोलनिफ्राय बहु गोबाव जाबोदों। दा बेवहाय जोंनि पदबज्जरानि गुरुफ्रा आरोखि ब्रह्म धोरोम गुरुफ्रा शिव भक्त गुरुफ्रा बुंदों जों बृहत पदबज्जराखौ जोङो नोजोर होनो हानाय नंलिया, खारन जोङो बासबारि आन्चलिक कमिटि दं हिसाबै बिथांमोननो जोङो गथायनानै होबाय आरोखि होननानै बे मथा मथि 10-15 बोसोरनि आगेनो बेखौ जोंनो होलांदों आरोखि। दा बिनिफ्राय जोंहा आन्चलिक वाइसै कमिटि दंमोन नालाय, दा बिनिफ्राय जोंहा नैबे कमिटिखौ सालायनो थाखाय मोनसे साब कमिटि सेवाश्रम कमिटि नांगौ हिसाब जानायलाय दा बेहाय जोंखौ गोरों गोराफ्रा आंखौ 1990 निफ्राय बे आफादगिरि मासियाव फज'नाय जादों आरोखि। दा बिनिफ्राय आङो बहुद खस्थ'यै जों सालायबोदों। दा नेहाथारि बिथाङा बारा जायाखै, आंनि उनाव सानै साथाम नेहाथारिया सोलायनाय जादों। अब्लाबो बिथाङा दिनैसिम 10-12 बोसोरसोल' जादों आरोखि। अब्लाबो जोंबो माने कमिटिखौ सोलायनांसौ होननानै एबसुनि स्टुडेन्ट इउनियन बिथांमोनजों सावरायलायनायनि गेजेरजों मथा मथि 1-2 बोसोरसिम थाथ'दोंमोन आरोखि जिरायनानै। दा बिथांमोनहा बेबादि लेथें फेथेंखौ नुनानै आबार आं सेक्रेटारि नेहाथारि बिबानाव 12-14 बोसोर दङमोन आरोखि। दा बिनिफ्राय बिथाङा थाथ'थोंसै। दा बिनिफ्राय जों नैबे आयजनखौ लानाया जाहैबाय जोंहा माने गिलु बालु माने बे मुलुग संसारा माने बोसोर फ्राय 11-12 मास बोसोरसेयानो जानोसै होनजागौ आरोखि। अखा थोबसे गैया। जों कृषकनि थाखाय दाउसिन दाउला दंफां लाइफां दुनिया हाहाकार जाजोब्बाय, असान्ति जाजोब्बाय। दा दैज्लां बोथोर जाबाय। दा बिनि गेजेराव अखा थोबसेबो गैया हिसाबै दा जोंनि सायाव जोंनि बासबारि एलेखानि रायजो राजाफ्रा जोंखौ एसे बुंबाय थादों आरोखि। बेयाव कमिटिया माब्रै दङ, मोजां दंना गैया होननानै जोंखौ खबरा खबरि खालामनानै नेहाथारि बिथांजों आंजों सावरायलायनायनि गेजेरजों जोङो एबसुनि मावखुलियाव बिथांमोनखौ नेताफोरखौ लानानै गोरों गोराखौ लानानै जों सावरायदों आरोखि दाखालि एसे आगोल। दा बे सावरायनायनि गेजेरजों हयथ' जों प्रत्येक गामिनि गावबुरा गोरों गोरा गियानिगिरि बिदिखौ लानानै सावरायनाय जाबाय जे जोङो फैगौ जे 1 सप्ताहनि आगे माने बुद्ध पुर्निमा दङ, राभा सम्प्रदायनिफ्राय शिब मन्दिराव होगोन, ओमफ्राय जोंबो नैबे ब्रह्म मन्दिरावनो बे मोनसे आयजनखौ खालामगोन जाहैबाय आरोखि मोननैजों मोनसे ज' रायलायनायनि गेजेरजों। दा बिनिफ्राय मा खालामनांगौ माने गोदो परम्परा जोंबो मिथिलिया। आं बे समाव 12-14 बोसोरल' बैसोमोन आरोखि। बेवहाय एम्बु हाबा होदों होननानै जों मिथिदों। बे समाव जों गुरुत्त गैयामोन। अब्लाबो बेखौ जोङो मिथिदों होननानै खोनादों होननानै दा जोंखौ बे एसे एनै मिथिनायफ्रा जोंनि उपराव बे खामानिखौ मावनांगौ होननानै जोंखौ बिथोन होदों आरोखि। दा बिनि गेजेराव जों रायलायनायनि गेजेरजों जाबायबो मोजाङैनो जानानै नैबे जों दिनै बे आयजन खालामनाया जोंनि ब्रह्म धर्मजों नियम नितिजों आहुतिखौ होबाय। एम्बु हमनानै माने जोङो मोजाङैनो हाबाखौ होबाय जोंनि ब्रह्म धर्म नियम निति हिसाबै। आरो बिनिफ्राय जोङो राभा सम्प्रदायनिफ्राय शिब मन्दिराव बिथांमोनहा माने बिसोरबो गाव गावनि धोरोमखौ लानानै
गोरों गोराफ्रा पुरहितखौ लानानै बिथांमोना नैबे दा आयोजनखौ खालामनाय जादों आरोखि। मा मा हारिनि सुबुंफोरा दिनै बे फुजायाव बे जयग' होनाय हाबाफारियाव बाहागो लादों? बेवहायथ' जोंनि बर' आरो राभा मोननै जाथिनि आरोखि। बिथांमोननि थांखिया मा बे फुजा नोंथांमोननि जयग' होदों बेयाव एम्बुखौ लानानै गुबै थांखिया मा? गुबै थांखिया माने जाहाथे इसोर भगबाना जोंनाव अननानै बोर सारस्रिथों, बेखायनो बिथां बे एम्बुनि हाबा होनाया बिथांमोना जाहाथे बिमा देबि गंगानियाव आर'ज गाबनानै जाहाथे मुलुग संसारनि अखा हायो, सान्ति जायो, जों जाहाथे बयबो मानसि बा जिब जुनार बेफोर जाहाथे थांनानै थायो आरो जोंनि थानांगौ राहा लामा आबाद खिथि मावनांगौ बेफोर जाहाथे जोंनाव बे समायाव जोंहा बेफोरखौ मोनो, बेखौनो जों इसोरनाव आर'ज गाबनानै जों बेनि आयोजनखौ खालामनाय जादों आरोखि। खारन जों बासबारि आन्सलिक कमिटिल' लायाखै, जोंनि गोजौ लेभेलनि नेता कर्मिफोर दङ, डिस्ट्रिक्ट कमिटि पटबजरानिफ्राय, दा बिथांमोनखौ जों निमन्त्रन खालामदों आरोखि। बिथांमोना फैनानै दंफैयो दा, जाहाथे जोंखौ लुबैदों। ओमफ्राय जोंनाथ' नैबे मन्दिरा गायसननाया 1980 सन 1980 ओमफ्राय आं 1999निफ्राय आं जरित दङ आरोखि। दा बेखायनो जों बहुद खस्थ'यै सोलिनानै दङ बिथांजों आंजों। दा जों प्रत्येक फोरबोखौ जोङो 5 बैसाग जोंनि गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जोनोम सानखौ जों फालिबाय थायो आरोखि। जों इसिबां हायाब्लाबो, जों रायजो राजानि इसिबां मदद मोनाब्लाबो जों बे दायित्वखौ पालन खालामगासिनो दङ आरोखि। आरो बेनिफ्राय जोङो गोदोनिफ्राय जों ओरैनो थायाखै जे जों जागायावनो सासे MLA दंमोन, पटबजरानि MCLA दंमोन, बिथांमोनजों आवेदन निवेदन खालामनानै जों बिराद मोनसे काकति मिन'खि हिसाबै जों मोनसे एप्लिकेसन लिरनानै होदोंमोन मन्दिरनि उन्नतिनि थाखाय मोनसे खालामना हो होननानै। दा ओमफ्राय MCLA-नोबो जों बेखौ बारे बारे होनदोंमोन, जागोन होननानै जों जेबो गुरुत्त लायाखै। क'क्राझारावबो थांनानै जोङो आगोलनि सरखारनिफ्राय हाग्रामा साननियावबो जों बारे बारे खेबथाम खेबब्रै जों आवेदन निवेदन खालामनानै अनुरद खालामदों, जागोन होननानै। नेता कर्मिफोर MLA EM फैनानै बिराद आयजन खालामनाय समाव जाक जमगै बिथांमोना खोब सभा समिति खुंलायनानै मोजां बुंलांदों, बुजायलांदों। खिन्थु दिनैसिम जोंनियाव जेबो जोंनि डेभेलपनि थाखाय बिथांमोना खुनु गुरुत्त लायाखै आरोखि। दा आंनि अनुरद जाबाय, जानानै थांबाय। आसा खालामो नैबे जोंनि जे गोदान BTR सरकार प्रमद बर' सारा जाहाथे जोंनि ओरैनिफ्राय जाहाथे जों बिथांमोनाव अनुरद खालामनायाव नोजोर होनानै मिडियानि गेजेरजों बिथांमोना जाहाथे बेफोरखौ नोजोर होनानै जों जाहाथे बे एफा गिदिर बृहत पटबजरा जगन्नाथ सेबाश्रम ब्रह्म मन्दिर आरो शिब मन्दिर बेखौ जोंनि मोजांनि डेभेलपनि थाखाय बा मोनसे खुलुमनो थाखाय नायथावथाव जुदि मोजां खालामना हरो, बेखौनो आङो बिथांमोननिसिम आर'ज गाबनानै आं बेसेनोसै। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्ट फुड, आखाइजों बानायनाय ग्रिन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।